आं दा मेथाइखौ खननोसै आं रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय अननानै गोरोन्थिफोर जायोब्ला क्षमा खालाम। अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना, ख्वाब टूटे वादे टूटे दिल ये टूटे ना, हो अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना, ख्वाब टूटे वादे टूटे दिल ये टूटे ना, रूठे तो खुदा भी रूठे साथ छूटे ना, रूठे तो खुदा भी रूठे साथ छूटे ना, हो अल्लाह वारिया मैं तो हारिया, टूटे यारिया मिला दे ओए, हो अल्लाह वारिया मैं तो हारिया, टूटे यारिया मिला दे होए। नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ जासिहरग्रोनाय जाबाय। दिनैहाय आं दंफैयो चिरां जिल्ला रुनिकाटा थानानि सिङाव थानाय दादगारि बिसिडिसिनि सिङाव थानाय सनापुर गामियावहाय दा जों सासे बिथांनि न'खराव फैनानै बिथांजोंहाय जों दान्दिसे मोगा-मोगि सावरायलायनाय हाबाफारि लागोन। बिथाङा जादों जाहैबाय सनापुरनि सासे माने मेथाइ खनगिरि गोदानैब्लाबो दा बिथांनिफ्राय जों माखासे खोथाफोरखौ जों मिथिनानै लानि बिथाङा बेसेबां जाखो आरो दा माबायदिसिम रोंखो, दा बिथाङा आरो बेजों लोगोसे फरायनायावबो माबायदि, आरो बेजों लोगोसे बिथाङा मेथाइ खननायजोंल' ना आरो बेजों लोगोसे माबाफोर लाफानाय जादों बिथांखौ जों मिथिना लानि। माने नोंनि मुंखौ आरो नोंसिनि गामिखौ खोन्थानो हागोन? आंनि मुङा लिजा बसुमतारी आरो आं दादगारि सिङाव सनापुराव थायो। ओमफ्राय नोङो दा मा क्लासाव फरायो? आं क्लास 6आव फरायो। नोङो दिनैहाय जों मिथिनाय बायदिबा नोंखौ मेथाइ खनो होनना मिथिदों। दा मेथाइ खननानै नोङो बेसेबां बायदिसिम जादोंखो आरो मा मेथाइखौ नोङो खनो? आं बिदिनो बोसोरसे बायदि जाबाय आं हिन्दी मेथाइखौ खनो। नोङो हिन्दी मेथाइफोरखौहाय खननायावहाय माने क्लियारलि खनजोबनो हायो नामा? औ हायो। बेजों लोगोसे नोङो मोसानाय बायदिसिनाफोरखौबो लाफानाय जादोंमोन नामा सिगां समाव? औ आं सिगांनि समावहाय मोसानायखौबो लाफानाय जादोंमोन, दा लाथ'ले। ओमफ्राय दा नोङो बे सोलोंनायावहाय नोंथाङा बेनिफ्राय बेसे गोजान जायगायाव थांनानै बबे जायगायाव थांनानैहाय सोलोंहैनाय जायो? आं दा बेंटलाव सोलोंहैनाय जायो, बे जायगानिफ्राय एसे गोजान जायो। दा सोलोंहैनायावहाय माबायदि खस्थ'फोर जायो? एसे जायो, अखा हानायफ्रावहाय स्कुटिजों थांनो हाया, मालाबा थांनो हाया। जों माखासे न'खरफोरनिफ्राय जों माखासे मोनथिनो मोननाय जायो, सोरनिबा न'खरावहाय सोरबा बिमा बिफाया मोसानायखौ होबथायो बा मेथाइ खननायखौ होबथाग्रा दङ। माने जोंनि समाजावहाय माखासे गोबां बेफोरबायदि मोसानाय मुसुरनाय होनोब्ला गामि ओनसोलनि मानसिफ्रा गाज्रि होननानै सानना लायो। दा बे बेलायावहाय नोंनि न'खरावहाय नोंसिनि मामि बाबामोना माबायदि सापर्ट खालामो? आंखौहाय आंनि मामि बाबाया जोबोद सापर्ट खालामो, मा होनो दा नोङो बेजों सप्तायावहाय खनबेसे बायदि थांनाय जायो मेथाइ खननो सोलोंनो? सप्तायावहाय आं खेबसेल' थांनाय जायो, स्कुल थायो थांनो। ओमफ्राय दा नोङो बे हिन्दी मेथाइखौहाय मोनबेसे बायदिसिमखौहाय सोलोंजेननानै खनजेननो हाखो? आं गोबाङैनो हाबाय। ओमफ्राय बेजों लोगोसे नोङो बबेबा फांसनफोरावहायबो खनजेननाय जाबायमोन नामा, ना जाथ'वाखै? जाथ'वाखै। दा ओमफ्राय नोङो बे उननि बेलायावहाय बे सोलोंनायनि गेजेरजोंनो, बे मेथाइ सोलोंनायनि गेजेरजोंहाय नोङो माबायदि आवगायलांनो सानदों? दा जोंनि बर'फोरनि गेजेराव जों नायोब्ला हिन्दी मेथाइ खनगिरि गैया दाबो, बेवहाय हिन्दी सिनेमायावहाय सासे बेकग्राउन्ड सिंगार गैया दाबो जोंनि बर'निफ्राय। दा नोङो बेफोरबायदिसिम थांनाय जागोन ना मा सानो? औ आं बिदिनो गिदिर सिंगार जानो लुबैयो, मोनसे गिदिर प्लेटफर्मावहाय खनहैनो लुबैयो।
ओमफ्राय जोंनि बेफोरबायदि प्लेटफर्माव सहैनो थाखाय माखासे जोंनि इण्डियायावहाय माखासे अडिसन बा मोनसे श'फोर जागोन टेलेन्ट श' दा बेवहाय इण्डियान आइडल बा सारेगामापा जि टिभियाव ओंखारो बेफोरबायदियावहाय नोङो अडिसनफोर होजेननाय जाबायमोन नामा? आं खेबसे होनाय जादोंमोन। औ ओमफ्राय नोंथाङा मानि थाखाय बेहाय सेलेक्ट जानाय जाथ'वाखै? आं एसे गोदानमोन बेखायनो सेलेक्ट जानो हाथ'वाखै। उननि समावहाय दा बेफोरबायदि अडिसन लाफैफिनोब्ला नोङो थांनानै माबायदि अडिसन हैफिनगोन आरो माबायदि नाजानाय थागोन? आं मोजाङैनो हैफिनगोन आरो प्रेक्टिस बानायबावना हैगोन आरो रिजाल्टबो मोजाङैनो मोनगोन बायदि नाजादों। आं दा मेथाइखौ खननोसै। आं रायजोफोरनिसिम मोनसे खावलायनाय, अननानै गोरोन्थिफोर जायोब्ला क्षमा खालाम। दा माखासे समावहाय गोबां बेफोरबायदिनो फरायफुनाय समावबो सोरबा मेथाइ खनगिरि बा मोसागिरिफोर थायो बा गेलेग्राफोर थायो। दा लेखा फरायनायजों लोगोसे नोङो माबायदि जाजानो लुबैयो आरो बिथांमोनखौहाय मा बुंहरनो सानबावो? जोङो दा लेखा फरायनायजोंल' जाजोबा, जोङो फरायनायनि लोगोसे नों मोसानायाव मोजांब्ला मोसानायजों थानांगौ, गित खननायाव मोजांब्ला गित खननांगौ आरो गेलेनायफ्रावबो मोजांब्ला गेलेनांगौ फरायनायनि अनगायैबो। नोङो हिन्दी मेथाइफोरखौहाय माखासे सोलोंनानै लाबाय होनना बुंदों। दा नोंथाङा नोंथांनि मोजां मोननाय बबे मेथाइखौ नोंहा मोजांसिन मोनो बेखौहाय गुसुङैब्लाबो नायगिरिफोरनि गेजेरावहाय गुसुङैब्लाबो नोंथाङा खननानै होनाय जायो। आं मोनसे हिन्दी गित चोरी से होननायखौ खननाय जागोन। चोरी से छुप छुप के मैंने चोरी से छुप छुप के तिनका चुन के सपना एक बनाया, तिनका चुन के सपना एक बनाया। डोरी से बुन बुन के मैंने डोरी से बुन बुन के टुकड़ा सी के सपना एक बनाया। सपने मेरे सच हो जाना रे, हो जाना रे। सपने मेरे सच हो। अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना, ख्वाब टूटे वादे टूटे दिल टूटे ना। हो अपने रूठे पराए रूठे यार रूठे ना, ख्वाब टूटे वादे टूटे दिल टूटे ना। रूठे तो खुदा भी रूठे साथ छूटे ना, रूठे तो खुदा भी रूठे साथ छूटे ना। हो अल्लाह वारिया मैं तो हारिया, टूटे यारिया मिला दे ओए। हो अल्लाह वारिया मैं तो हारिया, टूटे यारिया मिला दे होए। दा नोंथांमोना खोनाबाय आरो नुजोबखाबाय बिनानावा बेसेबां गोदै मेथाइ खनदों। बेजों लोगोसे आं मोनसे रायजो राजाफोरनिसिम बा सरकारनिसिमबो मोनसे खावलायहरनो सानो। जोंनि गामि ओनसोलफ्रावबो बेफोरबायदि गामि गोथौआवब्लाबो माने गोबां टेलेन्ट गोनां मानसिफोर दङ। लोगोसे सोरबा गेलेनायजों बा सोरबा मोसानाय मुसुरनायजों। दा बेखौनो आं बुंनो सानो, दा जोंनि सरकारा बेखौहाय नायनानै मोजां प्लेटफर्माव होनांगौ होननानै आं सानो। दा बेफोरबायदि प्लेटफर्म होआबा जोंनि बर' हारिया माबोरै दावगालांनो? दा जेरैहाय गुबुन जातिफोरखौ जों नायनो थाङोब्ला दिनै बलिउड बा हिन्दी सिनेमायावहाय गासैबो जों गुबुन हारिनिखौनो नुजोबो आरो जों गुबुन हारिनि खनगिरिफोरनि मेथाइखौसो जों खोनानो मोनजोबनाय जायोब्ला दा जोंनि बर'निफ्रायबो मोनसे
बलिउडफ्रावहाय सासे जोंनि बर'नि सिंगारफोर जाहैयोब्ला मोनसे जोंनि थाखायबो गोग्गाथाव जायो। दा आंनि बुंनांगौआ बिथांजों दान्दिसे मोगा मोगि लानाय हाबाफारिया आं बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।